दिनैहाय जोगोनारजों साम' जासिगोन नै साम' फोसाबबाय सुबाय नै बुरैया दिनै साम' सुबाय दिनै सानडे ना मर्निंआवनो सुना लाखाबाय आरो संनो आरो दाहाय संनानै गालांनानैहाय गिर्जा हाबहैसिगोन आरो दिनैथ' सानडे ना गोथार सान बेरायनो नायदो अदालगुरि हादान अब्लाबो मोजां नङा आरो जोङो साम'आ बे दैसानि दैया ओमफ्राय गुबुननि साम' जानो लुबैनानैहाय बुरैया बिहरबाय आरो सेरसे बिहरबाय जोंथ' जाग्रा साथामल' नालाय बेनिखायनो साम' दैसा अदालगुरिनि नायनो बेलाय नै जा मोजां साइज स्ल'खा गुबुननि साम' जानो लुबैनानैहाय गुबुन दैसानि बेबायदिनो बायना लाबोनाय जाहैबाय जोगोनारजों जासिगोन आरो जोगोनारजों नखायाबो ओरैबायदि गाज्रि नखायाबो हागासिनो गाज्रिसै नै फारौआबो आदार जानो फैबाय नै फारौआबो दाबोसै ओरैबायदि नखा हाबाय दाख्लिनिफ्रायनो माने बार बारलाय अन्थाइ गोग्लैलाय सारअन्थाइ गावलाय बेबायदिनो बिफां लाइफां बायसिनानैहाय कारेन्टआनो दासिमबो गैया आरो मबाइलबो चार्जबो होनो गैया मानसिफोरना आंनाथ' दङ माने पावार बेंक दं नालाय पावार बेंक आङो माने बायनानैहाय लाइब्रब नांबाय आरोखि दाख्लैहाय माने मबाइल चार्ज होनो माने बोथोरा बे माने मार्च टु मे जुनसिमा गाज्रि नालाय बारल' बारनायनि आरो अखा हानायनि बेनिखायनो आङो पावार बेंक मबाइलखौहाय बायना लायबाय आरोखि बेबायदिनो बागाना बेफोरनो आरो नै फारौआ नै दायो जोगोनारखौ खाबाय बुरैया जोगोनारखौ खाबाय नै मा होनो साम'जों जानो फार्स्ट टाइम दिनैहाय देग्लायनि बे बोसोरावहाय दासो फार्स्ट टाइम जानाय जासिगोन आरोखि बेलायनि जोगोनारखौ हानानै लाबाय अरजोंसो संनाय जाबायलै लोगोफोर गेसआबो ग्रोब बोरैबा जोबना होबाय दा बेनिसो दिनैहाय हानायमानि थाबाय आरो दिनैसो माने गेसआ थांना होनानै अरजोंसो संनाय जाहैबाय बेलायनि नायदो मावग्रा रद'नो जोगोनारजों जासिगोन बेलायनि जोगोनार मावबाय थानाय बेलायनि गेसआ जोबनानै दङ साला